खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन गासैखौबो आंनि चेनेलसिम बरायबाय लोगोफोर दिनै जोङो थांगासिनो दङ जोंनि BTRआव थानाय मुंदांखा राइन' इक' रिसर्टसिम नोंथांमोना मोनथिखागौ जानो हागौ राइन' इक' रिसर्टआ बहा दङ बा सोरबाबा मोनथियाबा मोनथिना लासै आंनि इउटुबनि गेजेरजों बे राइन' इक' रिसर्टआनो जाहैबाय उदालगुरि डिस्ट्रिक्टआव थानाय दिमाकुसि जायगायाव दङ दिमाकुसिनि खेरानि एनाय गामियाव लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय दा जोङो नावकाता पार्कखौ बारबोनानै दानिया नावकातानिनो फिल्ड मोनबाय जोङो निया गेलेग्रा फिल्ड ओमफ्राय लोगोफोर जोङो दा नावकाता पार्कखौ मोनसिगोन नोंथांमोननो एसे देखायलांनोसै आङो जिहेतु बाइकजों मोजां देखायनाय जाया फैनो हायोना हाया नायनोसै नोंथांमोना नुदों साइडनिफ्राय सिंनिखालि बिराद समायना जाना दङ नावकाता पार्कआबो नोंथांमोना फैबानो जाबाय नायनो मालाबा दा नै जोङो सुक्लाय दैमाखौ मोनबाय नैया सुक्लाय दैमा बे दलंखौ पार जादों दा बाङालिपारा मोनबाय लोगोफोर इनिफ्राय जोङो बिथिं माने राइट टार्न लानोसै पुरा सानजा जानानै थांनोसै दा जोङो दिमाकुसिसिम दा नै जोङो टार्न लाबाय बे रुटानो जाहैबाय तामुलपुर उदालगुरि रोड लोगोफोर नै दा थांगासिनो लोगोफोर दा आं बेखिनियावनो नोंथांमोन गासैखौबो फंसे खोथा बुंनो लुगैयो माने खावलायो आरो जे लोगोफोर नोंथांमोना जायफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदो नोंथांमोना प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना हो आरो जायफोर आंनि भिडिअखौ नायनानै साबस्क्राइब खालामालासिनो दङ बिदिनो नायनाल' थायो बिथांमोनाबो प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना हो आरो जायफोर नायगासिनो दङ बिथांमोना जुदि लाइक होआखैबा बा कमेन्ट खालामाखैबा कमेन्ट खालामना होदो मुथुरबोदे मायबा नङा मायबा मोनसे खालामना होदो लोगोफोर अननानै प्लिज नोंथांमोननि थाखाय आंबो खस्थ' खालामनो नै दा 1 इयारानो जाबाय आंनिया दाबो माने जेबो जायाखै आरो माने साबस्क्राइबारबो बारायाखै लोगोफोर नोंथांमोना अननानै प्लिज आंनि चेनेलखौ भट खालामना होदो दा लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो नै दा जोङो लोगोफोर जोङो माने इथिं हाबबाय दा जोङो तामुलपुर उदालगुरि रोडनि जिथुबा मेन हाइवेनिफ्राय जोङो दाननानै बिथिं मा होनो आं मिथिला हाबबाय आरो बिथिं मा जायगा होनो दा नै जोङो पुरा माने साहा बागानल' मोनलांबाय थादो गिरि सिरि गैया गोजाननो नायलांबाय थादो लोगोफोर एन्जय खालामलांदो नोंथांमोनाबो सिनारिखौ गोथां साहा बागाननि जिथुबा माने सिनारि वाव बिउटिफुल ओमफ्राय नै लोगोफोर आङो माने ड्राइभारखौ माने बाइक सालायग्राखौ जि रागा जोंबाय अबेथिंबा लाना फैबाय होननानै मानो होनब्ला लोगोफोर आं फार्स्ट टाइम फैनाय बिदि माने फैनो नुफेराखैमोन ओंखायनो माने बिराद जंगलि रास्ताथिं लाबोनाय बायदि मोनना लाबाय आङो दैमाबो बारनांबायना मोनसे बारखांबाय दहैनो आरो दा नै ननै दैमा होननाय आं नेटआव सार्च खालामना नायनानै नोंथांमोननो खोन्थाबाय पुरा माने दै दोबसिगोन एसे सिनाय आरो दै गैयाखौनो होनजायो दा दैज्लां बोथोरावसो माने बै दै जागोन आरो पुरा बाला गोजा आरो अन्थाइ दङ लोगोफोर दा नैया सोरबा माने फट' खेबदों आरो बेयावनो माने बिराद गुवार नालाय ओमफ्राय आंबो एसे माने फट' लादों माने आरो भिडिअबो बानायदों लोगोफोर नायनो थांनो बाबाय बेनिफ्राय सान्दुं साइन लुगैबाय हालिया आरो द'
जोङो बारा गोजान गैला माने राइन' इक' रिसर्ट आरो ट्री हाउस मोनैनो ओमफ्राय लोगोफोर नायदों न'खरफ्रा जि गोजान गोजान आरो खोनादों लोगोफोर बिथिङा माने मैदेर फैयो होननानै जिहेतु पाहार खाथि आरो भुटान खाथि नालाय ओमफ्राय मानसिफोरा माने बेबायदि माने तारनि बेरा होना दोनो लाइन तारनि जाहाथे माने एसे माबानानै खारो आरो नै दा लोगोफोरजों मोनथारसिगोन आरो मोनसे दैमा दंबोयोनो आङो नेटआव नायदोंमोन बे दैमायानो जाहैबाय कालि रिभार माने गोसोम दैमा होननांसिगोन बर'हा नै दा जोङो बेखौ मोनबाय ओमफ्राय नै बेयावहा लिरनाय दङ माथिं थांबा मा मोनो नै ओमफ्राय नैबे एसे फिसा दहैनिख्रुइ दहै न'निया फिसाथ' जानाय नङा इसेबां गुवारानो जागोन बायदि मोनबाय दा बेखौ बारबानो जों माने बै नुनाय हाजोआवनो माने जोंनिया राइन' इक' रिसर्ट आरो ट्री हाउसखौ जों दा मोनहैनोसै लोगोफोर नायलांबाय थाबायानो जाबाय लासिम ओमफ्राय लोगोफोर जिहेतु जोङो समबारै फैदोंमोन नालाय ओंखायनो मानसिफोरा एसे खम जादों आरो दा माने सिजोनाबो थांहोलांबाय दा आरो दैज्लां बोथोर जासिगोन दै जासिगोन नालाय बारा मानसि फैनाय नंलिया दा मा होनो लोगोफोर दा नै गेटखौ नुहुरबायानो एसे एसे जोङो मोनहैथारसिगोन आरो नै रास्ता इथिंसोमोन ट्री हाउस इथिं फाइनालि गाइस मोनफैबाय दा लोगोफोर जिहेतु जों मोनफैबाय ओमफ्राय आं मा बुंनो गावखौनो इउटुबार जानो फैयोनो आङो गासिनोबा माने के मानसिफोरखौ नुनाय लोगो लोगो आङो माथुआ गायब माने किम्पाके बानाय होनांसिगोन आरो ओमफ्राय लोगोफोर दा नै टिकेट लादों ओमफ्राय टिकेटनि फैसाखौ बेसेबां लाखोबा आं सोंनायानो जादियासै मुथथे बारा नङा आरो राङा ओमफ्राय दा लोगोफोर दा नै जोङो सिंथिं हाबलाबाय सिंथिं हाबनांदो दा माने हाबबाय आरो दा नोंथांमोना नजाराखौ नायदों आरो वाव बिउटिफुल आरो बेबायदि एरिया जागा मोननायबा आंबो बायनानै लागौमोनलै फैसा थानायबा माने पुरा दिन रात माने बेयावनो कटायगौमोन आं पुरा माने नायदो आरो बिबारखौ माबायदि समायना खालामना दोनदों आं नाथाय माबे मा नाम बिबारफोरनि मुङा जेबो मिन्थिया आङो गिन्दि मालिखौल' मिथिगौ आं गिन्दि फुलखौल' तगर फुल मायबा मायबिफोरखौ आरो ओमफ्राय सरासनस्राफोरखौ मिथियो ओमफ्राय नोंथांमोना नुदों नै मालाय फट' खेबलायबाय थादों जोंबो खेबदों बे फट'खौ नोंथांमोननो देखायलाय आं मालाबा बेनि माने जों जे भिडिअ बानायबाय गोबां फट' लाबाय फट'खौ मोनसे एक्सट्रायै आङो नोंथांमोननो भिडिअ बानायना होगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दानिया नोंथांमोना बे बिबारफोरखौ एन्जय खालामदों आरो स' बिउटिफुल माने ओरैबायदि गोजोन फुरि होननांसिगोन आरो सोरगोफुरि एकदम बेया समायना जायगाखा स' गाइस नोंथांमोनाबो जायफोरा माने फैयाखै आरो बिथांमोना नायफैदो हायोब्ला दानो नायफैदो आरो हायाब्ला फैगोन बोसोराव नायदो मा होनना बुंगोन आरो लोगोफोर नै बिबारखौ आरो बेखौ नायदो जि समायना खालामना दों आरो लोगोफोरजों बेयावबो फट' लादों गुबुनखौ हमनो होनानैबाबो लोगोफोर मालायनि दंफां मुराखौ माबायदि माने नानि खर' बानायना दोनदो कालार फोननानै बेयावबो माने दामा फट' खेबबाय लोगोफोर नोंथांमोना नुगोन र' आं भिडिअ होगासिनो दङ ओमफ्राय नायदो आरो लोगोफोर फैया नङा फैदों मानसिफोरा खाथि खाथिनिफोरा आरो गोजाननिफ्राय फैदो थांदो आरो खायफाया मालाय गारि गिदिर गिदिर लानायफोरा जोंलाय आरो बहा आरो जों आरो गोरिब मानसि नालाय ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना नायदों बै अन्थाइखौ माने जिथुनिया कालार खालामना दोनदों माने पाथर बायसाखा आरो नायस'नाय आरो अन्थाइनि माबाखौ माने दाख'रोसो ना मायबा मिथिला नै थिफु थिफु दोङो आरो मोननैसो अन्थाइखौ आं बेबायदि नुदों ओमफ्राय लोगोफोर बिराद इन्टारेस्टिं खोथा जादों आरो मा इन्टारेस्टिं माने नै दै आरो आं माने जिहेतु जोंनिया फैनाया दिरि जादोंमोन नालाय आं माने ओरैबायदि गोजांनानै ओंखाम उखैनानै माने दहाय गोजांदोंमोन आरो दहाय जे नोंथांमोना खोन्थादों दैमा मोनदों होननानै एकदम ओंखाम उखैना थानायनि मा मोनजागोन मा मागोन बेखौसो जाबाय थादोंमोन आङो ओमफ्राय लोगोफोर नायदों मालायनि बिफाया फिसाजो सानैखौ जि धुनिया माने गेलेगासिनो जिल्ला हामगासिनो आंबो बिराद खालामगासिनो दं ओमफ्राय खालामदोंबो आं बेलेग मोनसे दा नुलांगोन नोंथांमोना भिडिअखौ
लोगोफोर नैबे जाबाय बेनि केन्टिन जों बेयावबो जानाय जायो ट्री हाउसआव जानाय जाबाय ओमफ्राय जि धुनिया खालामना दोनदों नैया माने बरिया आरो बे हिर'खौ फट' लादों ओमफ्राय ओरैथिं साहा बागानबो दङ माने बिराद समायनाखा आरो जायगाया नायथावथाव माने थाबाय थानोनो गोसो जायो आरो लोगोफोर बेयाव माने तुमबु सोंनाबो सोरबा एडभान्सारास खालामनो गोसो दंबा खालामनो हायो आरो जेनेबा जायफोरा माने बिराद टाउन एरियायाव थायो ओमफ्राय बेबायदि माने एसे गोजान जायगायाव माने थाफैनो लुगैबा गावखौ रेस्ट लानो लुगैबा बेस्ट जायगा नांगोन लोगोफोर Finally, Rhino Eco Resort ko Dubai. Dahil tea garden out hanggan. Ay, nandang na din eh. Bitinga man eh, tabay na hagan. लोगोफोर दा जों एकदम माने हाजो सायाव गाखोहैबाय माने हाजो सानिफ्राय जोङो दा नोंथांमोनहा जा धुनिया नुदों आंनि केमेरा बारा मोजां नङा आरो स्टेन्डबो गैया प्लास थ्र'बो गैया माने बैथिं गालै आरो बिराद समायना नांथारो लोगोफोर बे सानिफ्राय नायहरबा पुरा माने भिउखौ नुजोबखायो ड्रन गैयाबाबो ड्रनजों बांसिन मोजां नुगोन आरो बा आंनि स्टेन्डबो गैबा स्टेन्डजोंबो मोजां नुना एसे जुम खालामना दोननो दैमाया आरो बिथिंबो नैया पार्कआ मेंसोबायनो गाहायथिं थांहोलांदो दा जोङो बिराद गोजानलै तेरा बेका बायनो मेंसोबाय आयु मासे जाबावदि नैया जोंनिया सासेया मा होनना बुङो इखो हो रप क्लाइम खालामनाय ना मा होनोलै ने कमिटिफोरा मा गाखोदो नायनि जों पार जाना फैनो मालाय एखौ मोनाखै हो हो गिदिर जां नोङो भाई फट' खेबनांगौ Hey, foto siya ba? Foto na yang hasil tangnya. Itu na. Iya. First time dia tak bade horse ka kani se mane khore uga kani se jange ji kidungan khase wasa khatu siya. Ekdom nervous uga ko ba? Cholo gina ni ba bangka kita ba birangka kan bulu kiteng madam. Khora uga supla ma bai di mentara nai lu kiteng ang mai so ko jai kra mane cinema ko se pisola ba jene ba. Ere gora ga sana ni ba disnex de ma ba di mun mare. Pasake itu na ni ga ko bai. Ni pai logo por ma. Birat gideng Laza dengan mana belajar gitu, korai itu jadi mayo badan malai ber, irat itu lana karba maza kan lebih di feeling pede ada, actually pede nengah itu mana singai korai nalai nane, kayaknya ada yang ada lagi yang pakai segi dingin pasang berat data dengan ulu berat nuar rasa Malaysia ya. Mane kan badan ni ada coklat ada kalau ada sebaik saja ada itu paket segi dengan anda. I'm fine. Nervous but fine. Masa sedikit. Life of first time. Lagi saya, mudah-mudahan saya tak kena, mudah-mudahan. Nơi लोगोफोर आखो खोनासंदो आरो नोंथांमोना एथ' जाब्बाय थायो आरो बेखौनो गासिबो ट्री हाउसनो आंसो जाब्बाय थायो आरो फट' खेबनाय मोनसे साफानो
दायोहा लोगोफोर जोङो राइन' इक' रिसर्टनिफ्राय ओंखारदोनोसै मानो होनोब्ला जोंहा मोनाहैगोन थांनांबा मानो होनब्ला आरो लोगोफोर जों बिराद गोबावदोसो मोनफैदोंमोन आरो एन्जय खालामबाय थानो गोसो दङमोन आङो नाथाय बायदि आरो थांनांसिगोन बेनिखाय नोंथांमोननो एसे देखायलायबाय थांनायनि सिगां सिगां बिबारफोरखौ जा समायनानो अन्थाइखौबो नै साजायना दोनदों अन्थाइनि लामा Kita foto kamera baik cuma. Rhino ni mungkin berbaik. Rhino Eco Resort. Jauh Finally guys, जों माने Rhino Eco Resortनिफ्राय ओंखारबाय ओमफ्राय नै आं इथिंनिफ्राय फिन नोंथांमोननो नाजाराखौ देखायलायबाय बिराद गेदेर एरिया स' लोगोफोर नोंथांमोना जुदि नुफेराखैबा थारैनो नायनो फैदो आरो दा लोगोफोर जों बाय बाय होनोसै Rhino Eco Resortखौ जोब्बाय लोगोफोर माने मागोबो थांबाय बास बेयाव जनानै माने साहा आरो नेचारेलफोरखौ नाया जा समायना लोगोफोर दा नोंथांमोना एन्जय खालामदो आरो ट्री हाउस माने दंफांनि न'आवहा एकदम माने फुल नुजोब्बाय ने संनाय बेयावबो दङ बेयावबो माने हर थानानै सोरबा एडभेन्सार खालामनो गोसो दङबा नाइट एडभेन्सार नै बाहेरनिफ्राय बेबायदिनो आं बेयावनो दङ ओंखाराखै आङो केमेरा खालामनो थिननायसो माबायदि नोंथांमोननो देखायबाय हाय खालामहरदों आङो
आरोबाव लोगोफोर फंसे खोथा बुंनि माने आङो माने एसे मेंनायबो मोन्दोंमोन नालाय जबाय थानो माने बेसआव जबाय थानो जि मोजां मोन्दोंमोन ओंखारनोनो बादोंमोन आं दसे गोबाव रेस्ट लानो लुगैदोंमोन नाथाय उपाय गैया टाइमा मोनाबोबाय अलमस्ट माने 3:30 नामा 4:30 नामा जाबायमोन आरो ओंखायनो माने ओंखारनो गोनां बाथ' जायो मान मोजां मोनो लोगोफोर पुरा माने गोथां गोथां थालिर दंफांजों दादोंलायलायो एकदम पुरा माने नेचारेल भिउ आरो मा बुंबावनो लोगोफोर बेबायदि हादाम थुख्रासे थानायमोनब्ला आंहा बेबायदि फेसिलिटि थानाय बेसे गोजोनगौमोन Bye bye tree house. दायो लोगोफोर जोङो Rhino Eco Resort आरो ट्री हाउसखौ बाय बाय होनांसिगोन मानो होनोब्ला लोगोफोर समा गैथारला आरो बिथिंजाय एसे गोजान 1 आवारसो लानो हानाय बेसेबां लादोंबा फैनायाव आं बावगारबाय समखौ जोंनिफ्राय 1 आवारसो लादों आरो मथा मथि दा ओंखायनो बाय बाय होनांसिगोन थांनो बादोंमोनबाबो उपाय गैला आरो दा लोगोफोरनि जों दा जि लामाथिं फैदों बिथिंनो दा थांफिननोसै ओमफ्राय न'खरफोरा बिराद गोजान गोजान लोगोफोर नोंथांमोना नुखादों नैया लाइन तार माबायदि सुइस होना दोनदों मैदेर फैनायखायनो So finally जोंनि दैमाखौ फिन बारफिनबाय गाइस दा नोंथांमोनखौ आंबो बाय बाय होनोसै भिडिअआबो गोलावद्राय जाबाय सो लोगोफोर नोंथांमोना माबायदि मोनखो आंनि भिडिअखौ नायनानै आरो आं बार बुंबाय थादों लोगोफोर जायफोरा माने चेनेलाव गोदान फैदों बिथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ नाय शेयार खालाम कमेन्ट खालाम आरो लाइक खालाम सो दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय र' लोगोफोर नोंथांमोननो नैया बे दंफांखौ थांनायावबो नुलांदों भिडिअ खालामस्लाबनो हायाखैमोन आङो बिराद समायना दंफांनि बे बरंगाजुलियाव दङ नैबे बरंगाजुलि साब डिभिजन नामा नायदो आरो समायना लोगो